नायगिरि रायजो राजा बयखौबो दिनैनि बे धीरेन बसुमतारी चेनेलाव आरोबाव फिन खेब फरायना लाबावबाय। दिनै आं बैसागु मागिनायजों लोगोसे बैसागनि 4 तारिखआव मोनसे जोंहा आरज गाबनाय हाबाफारि दं, जाहाथे बेयाव थांनोसै। नै आं दा आरज बिजाब लाबाय, सिजौआरि गियान बिजाब, जाहाथे आं बेखौ लानानै आरज गाबनाय हाबाफारियाव थांनो लाबाय। जाहाथे दिनै मा देखायलांनो हायो लोगोफ्रा नायलांबानो जाबाय, जाहाथे नोंथांमोननो आं देखायलांगोन। फैदो बिदिबा भिडिअखौ नायग्रोनोसै। Sabi na जोंहा आदैनि न'आव बैसागनि 4 तारिखआव बाथौ दुमनाय हाबाफारि दंमोन। जाहाथे बाथौखौ सिगाङावनो साननैसो सिगाङाव दुमखाबाय, बेनि थाखायनो बाथौखौ दुमदिया। दिनै जोंहा आदैनि न'आव आरज गाबनाय हाबाफारि दं। जाहाथे गिबियावनो थारग्रोना लाबाय, थारनायाव फंनैसो रायसनगोन, जाहाथे नोंथांमोना खोनासंलांबानो जाबाय। Salu. गगामुख जयपुरनि बाथौ धोरोम सिबियारिफ्रा बारि खनाथिं बिसहरि होयो। जाहाथे बिसहरिया मा बुस्थु आरो माबायदि होयो रायजोफ्रा नायना लाबानो जाबाय। बाथौ फुजा होदों, बाथौ जेवरा दुमनानै नै इयावनो नों आइ बिसहरिनोबो दिनै बारियाव होग्रा थिग्रा नियम कानुन दङ। आथा पिथाया नोंनिनो आंगो फिसाफोर लोगोसे लाफानानै जों बयबो जयपुर गामिनि रायजो राजा, आइ आफा चन्दन बसुमतारीनि नखराव दिनै बैसागनि 4 तारिखआव बाथौ दुमनायनि मुङाव आरज गाबनायाव बावनायाव थिनायाव माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला गासैखौबो नों आफाया निमाहा होनांगोन। लोगोसेनो गोसो गोरबो बावनानै नोंनिनो सोरजिनाय बायदि बायदि गोदै गोथाव फिथाइ सामथाइ बिबार बिलाइ बावनानै खुलुमबाय सिबिबाय गोसो गोथारै। हे आफा सोरजिगिरि, दिनै जोंनि नोंखौ हांख्रायनायाव, खुलुमनायाव, बावनायाव, सिबिनायाव थालांनाय गोरोन्थिफोरखौ निमाहा होदो आफा। नों जोंखौ नोंनिनो फिसा होननानै हांख्रायदो आफा। नों निदान आफोद खैफोद बुहुमनि सानथ्र'हायै सुथुरनिफ्राय जोंखौ अननानै बोर होदो। जोंनो अराय सम ग्रोम ग्रोम आलो आलो रायजो मोनजानायनि गोरों। जोंहा मोन्थोर रायनाय हाबाफारिया जोबना थांबाय। दानिया फैगोन जोंहा आरज गाबनाय, जाहाथे रायजोफ्रा नायलांबानो जाबाय। Nang
फरायसाफ्रा दिनैनि ब्लग भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो जाहाथे नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायना मोजां मोनदों लाइक शेयार कमेन्ट खालामबानो जाबाय आरो जुदि नोंथाङा आंनि चेनेलाव गोदान हाबफैदोंब्ला जाहाथे आंनि धीरेन बसुमतारी इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलांबानो जाबाय लोगोसेनो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों।